ओइ मादारचोद नों बेसे लायो माने मा नायगारदों बेलाय गुन्दा दानो लाजा बे गाज्रि बुंनायखौ नोंनि न'खरनि मानसिफ्रा नुदोंना नुवाखै हा नोंनि न'खरनि बिमा बिफा बिदा फंबायफ्रा नुदोंना नुवाखै नों नामा जों फानग्रा बायदि नुयो नामा बयखौबो बे गोदान भिडिअ'आवहाय आंनि गोसो गोरबोजों फरायबाय लोगोफोर डाइरेक्टलि फैखानोसै मेन टपिकआवनो नङा होमबा थांनाय समावहाय सासे बर' सिख्लाया बा सासे हिनजाव बा सासे बर' सिख्लाखौहाय माने बेंगालराव फैनानै बिदि हाजाराव 500 फानो होननानै बुंदोंमोन नङा होमबा दा बे सिख्लाया दिनैनि दिनावहाय गावसिनि माने माबा मोनसे आंनि आन्दाजाव दे गावसोरजों गावसोर माबा मोनसे जालायदोंमोन नामाथाय दा बेवहाय माने बै गुबुन सासे हिनजावसाखौहाय माने बदनाम खालामदोंमोन नङा होमबा माबा गावनि आस्थामखौ खावना लांदोंनो माबा गावनि सनानि आस्थाम होनदोंमोन नामा बेखौ खावना लांदों बेजों लोगोसे मा होनो बेंगालरावहाय सोरबा कानाडा सोरबा तामिलफोरजों गोसोमफोरजोंहाय फानबाय थायो हाजारसे 500 होननानै बुंदों ओमफ्राय दिनैनि दिनाव बेयो ससियेल मिडियाआव भाइराल जाखांनायनि उनाव बेयो लाजिदों खोमा ना हमजानो गिदों खोमा दिनैनि दिनाव निमाहा बिफैदों नोंथांमोना बिथांनि भिडिअखौहाय नुखाबाय जानांगौ माने दिनै लासिं मानसिखौनो गावखौनो बेफोरबायदि गावनि केरेक्टारखौनो माने बिनि बुंनाय खुगाया फंसेबो माने खोनासंजाया आरोखि ओरैबायदि लासिंसो फंसेबो खोनासंजाया लोगोफोर दिनाव ससियेल मिडियाआव माने फैफिननानै बिथाङा लाजिदों रायजो राजानाव निमाहा बिदों आरो बै माबानाव जाय गाव भाइराल खालामदोंमोन जायखौ गाज्रि बुंना रायदोंमोन बैनाव निमाहा बिदों आरोखि नोंथांमोना भिडिअखौ खोनासंनानै ला खुलुमबाय लोगोफोर फार्स्टआवनो निमाहा बिग्रोनाय थाबाय आरोना जेनेबा आंनि भिडिअ शेयार खालामनो बन्द' खालामदों आङो जेनेबा लाइभ भिडिअ फैनानै बा लाइभ भिडिअ फैनायाव आङो जेनेबा गाज्रि ससियेल मिडियाआव बुंफ्रांनाय जाबाय बेखौ मालायनि बागै बुंफ्रांनाय जाबाय बेखौ आं फार्स्टआवनो निमाहा बिग्रोनाय थाबाय आरोना ओमफ्राय बिदि हेमाखौ बुंदोंमोन आं फार्स्टआवनो गुरै रावजों बुंगोदों बेखौ आंनि भिडिअ दाहो आंनि नाम्बारखौ बिदि राननानै दाहो आंनि फट' इदिट दाबानाय बिदि होननानै गुरै रावजों बुंगोदों आरो आं बिदिखौ जेबो खालामगोराखै बिदि बुंगोराखैबो आङो बेखौ जोंनि रुमाव फैबाय बियो थिग दे आङो बेखौ बेंगलराव लाबोफादों फैनो बिदि होनबाय थानायखाय बेंगलराव फैबाय ओमफ्राय बेंगलराव फैनानै मोजां थानांगौना जेनेबा हौवाजों जोंनि रुमनिफ्राय हौवाजों थांनानै ओमफ्रायो थांबाय मोजां थां दे ओमफ्राय मालायफोरखौ फाननानै मानो थांनांगौ मा जोंनि नाम लानानै गाज्रि रायनानै मानो बिदि थांनाय लोगो फेसबुकाव बिदि नाम्बार एरि रानना होनांगौ फट' इदिट बानायनानै ग्रुप एरियाव रानना होनांगौ बिदि खालामनाङा ना इयो जेनेबा आंबो सासे मानसिसो जेनेबा न'खर सामलायनांगौ आङो जेनेबा बिमा बिफाखौ नायनांगौ इमान खस्थ' गोजानाव खामानि मावफैनानै आङो बिमा बिफाखौ नायो मा खालामो बेफोरखौ बुजिया आरो नायो होमबाबो इमान गुरै रावजों बुंबाबो मानियाबा ओमफ्राय इमान बुंबाय थाबाय हगारबाय थाबाय इयो फार्स्टआव मानियाखै बेखायनो आङो रागा जोंनानै आं कन्ट्रल खालामनो हायियाव जोंहा गासिबो न'आव मिन्थिहैजोब्बाय माबा नुहैजोब्बाय बिदि बानायनानै हगारनाय नाम्बार राननानै हगारनाय डिपि होनाय बेखौ रागा जोंनानै न'निफ्रायबो फन फैबाय थाबाय आंनाव ओमफ्राय आंखौ रायहरबाय थाबाय न'नि मानसिफोराबो बिथांमोनहाबो रायहरबाय बेखौ रागा जोंनानै आङो लाइभ फैदोंमोन आरो ओमफ्राय लाइभआवबो बेनि थाखाय आं फैयाखैमोन लोगोफोर ओमफ्राय लाइभआव बेनि थाखाय फैयाखै आङो मोजांनि थाखाय फैदोंमोन आरोना लाइभआव ओमफ्राय आंखौ बायदिसिना गाज्रि बुंहरबाय थाबाय कमेन्ट हरबाय मेसेन्जाराव ओमफ्राय मान बिदि माबानानै कन्ट्रल हायैनि आङो बिनि बागै बुंबाय थाबाय नालाय आङो माबा रागा जोंनानै थारमाने लाइभ माबायाव मा होनो ससियेल मिडियाआव लाइभआव बिदि गाज्रि बुंनाय जाबाय बेखौ आङो निमाहा बिबाय आरोना लोगोफोर बे भिडिअखौ शेयार दा खालामसै अननानै प्लिज जेनेबा आंहाबो लाइभ दङना जेनेबा बेबायदि खालामनांला लोगोफोर अननानै प्लिज आंखौ निमाहा होदो भिडिअखौ बन्द' खालामदो शेयार खालामनायखौ नोंथांमोना खोनाखाबाय नैबे सासे बिनानाव बा आइजोआ दिनैनि सिख्ला बा मा होनगोन जाय हक नङा होमबा बे दिनै ससियेल मिडियाआव फैनानैहाय माने निमाहा बिफिनदों आरो गावसोरनि मा जालांदों बेखौहाय खोन्थादों आरोखि दा बेवहाय बेबा बेखौ फानदों बा बेबा बेखौ खोन्थालायदों नङा होमबा दा बेवहाय जोङो बैसोरखौहाय ससियेल मिडियाआव फैनानै बैफोरबायदि बिनि खुगाया ओरैबायदि लेथ्रा थांनाय समाव नोंथांमोना भिडिअआव नुखाबाय माने मोनसेबो खोनासंजाया बा बिथांनि भिडिअआ बा लाइभ फैनानै मानो गुबुनखौ बेफोरबायदि गाज्रि बुंफैनो दरखारमोन
नोङो गाव मोजांब्ला नोंनि केरेक्टार नोंनि आखल नोंनि भाषा ओरैबायदि माने फंसेबो मोजां नङा नोङो मोजां मोनब्ला मानो गाज्रि गाज्रि राव बुंनानै बेलेगखौ फाननायमोन नोंखौ फानदोंबा नोङो नांगौबा डाइरेक्टलि पुलिस केस हो नों बुंनायाव मानियाखैब्ला बा नोंखौ गाज्रि गाज्रि बुंदोंब्ला बा नोंनि नाम्बारफोरखौ राननानै होदोंब्ला नोङो डाइरेक्टलि नों बादा होनायाव मानियाखैबा नों पुलिस केस हो नोङो ससियेल मिडियायाव फैनानै ओरैबायदि गाज्रि गाज्रि बुंफैनाया नोंना बे साबजाथाव जाखायाखै आरोखि नङा होमबा दिनै नोङो गावखौ मोजां होननानै बुंदों मा गेरेन्टि नों सिङावबो गाज्रि जानोबो हागौ बा बै नोङो जिखौ जाय मानसिखौ फानदों बा बै जाय मानसिखौ नोङो ससियेल मिडियायाव फैनानै बखिफैदों बैबो गाज्रि जानो हागौ बेखायनो गामिनि गावबुरा सेक्रेटारि रायजो राजा न'खरनि बिमा बिफाफ्रा एसे मोजां साबधान खालामबा मोजां थाल ला हायोबा एसे मोजां स्टेप साइज बाइजफोरखौ नायोब्लाथ' एकदम बुंजाया आरोखि ओरैबायदि साइजफोरखौहाय नुखाथारो लोगोफोर नेक्स्ट टाइमाव बेफोरबायदि लाइभ फैनानै सोरखौबा गाज्रि गाज्रि बुंनाय सोरखौबा बखिलाबायनाय बैफोरबायदि साइज गावनि केरेक्टारफोरखौ ससियेल मिडियायाव दा दिन्थिफै नोङो भिडिअ बानायबा भिडिअ हो बा भिडिअ लाइभ हो बेयाव जोंहा बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया खिन्थु नोङो फैनानैहाय बेफोरबायदि गाज्रि गाज्रि मालाब्लाबो दाबुंफै नङाबा नोङो बबे जायगायाव दं बेफोरखौ जोङो बारा गोबाव लानाय नङा नायगिरनो आंबो बेंगालरावनो दं बर्थमान मिथिबाय एकदम थांनानै मोननांगौ दोखो बिगुर बिसिनानै सेबगोन मिथिबाय जोङो दाथ' आङो लाइक आंबो बेंगलरावनो दंखायो बेकग्राउन्डफोरखौ नुखादों नै बेंगलरनि सिनफोरखौ नायनानै ला बेखायनो नै लेंगुवेजफोरखौ नायनानै ला बेखायनो आं बुङो मोजाङै खुगाफ्रा सामलायना ला जि जायगायाव नोङो खामानि मावनो फैदों नोंनि थाखायनो थांनाय समाव गोबां बिदेशआव गोरिब गुन्द्राफ्रा खामानि मावना जाफैग्रा न'खर सलायग्रा बैसोरो नोंनि थाखायनो दिनैनि दिनाव देहा फाननानै जाग्रा बिदेशआव मावग्राफ्रा होननानै बुंजानो गोनां जादों नोंनि थाखायनो मिथिबाय ओंखायनो खुगाखौ मोजाङै सामलाय नङाब्ला बिगुरा बेरलाबजोबगोन हाजारनि गेजेराव सासे सानैया बैफोरबायदि गाज्रि खामानि मावो जानांगौ खिन्थु गासिबो मावा नोंनि थाखाय गासिबो बदनाम जाफादों मानो होनोब्ला बिदेशआव थाङो बेफोरबायदि खावां गेसाव फानहैयो मायो होननानै गोबां जोङो बदनाम जानाय कमेन्ट बायदिसिनाखौ नुनो मोन्दों नोंनि दारै मिथिबाय मोसौ बेखायनो नेक्स्ट टाइम बेफोरबायदि मालाब्लाबो दाबुं मिथिबाय गोसोफोरखौहाय खुगाफोरखौ मोजां हमथानानै रायलाय बा बुं सोरबा माबा मोनसे गाज्रि कमेन्ट हरोब्ला बैफोरखौहाय नोंनि खुगा गाज्रि खुगायै रिप्लाइ दाहो नोंनि बे गाज्रि गाज्रि बुंनायखौ नोंनि न'खरनि मानसिफ्रा नुदोंना नुवाखै नोंनि न'खरनि बिमा बिफा बिदा फंबायफ्रा नुदोंना नुवाखै नोंदि ओरैबायदि ससियेल मिडियायाव लेथ्रा बुंदों दायो नोङो नोंनि माबायावहाय डिलिट खालामा मालाय मा जानो अल माने जोंनि माबायाव आसामाव बा ससियेल मिडियायाव गोसारखानाय बेखौ डिलिट खालामजोबनो हायाना नोंनि बे बुंनाय लेथ्रा रावखौ बेखायनो खुगाफोरखौ हमथा मिथिबाय स' लोगोफोर नोंथांमोना मा सानो दिनैनि दिनाव बिथाङा निमाहा बिफैदों नोंथांमोना निमाहा होयोना होआ बर' समाजाव बेसिबां गोरोबथाव माने रुजुथाव बा गोरोबनानै थाथावथाव बेफोरबायदि बाथ्राफ्रा लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थादो थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ बाय बाय बे भिडिअखौ आं बेयावनो फोजोबबाय बाय बाय